हाय लोगोफोर, गोबाव समनि उनाव भिडिअ बानायदों। दिनै बेरायनो थांनो ओंखारदों जोङो। आं गामियाव फैदों। इन्डिपेन्डेन्स डेनि जों एसे इन्जय खालामनि, एसे बेरायनि। गुमैया गारि सालायगासिनो। हाय बल' बिनि। हाय। हाय, आगै दं आंजों, आगैखौ लादों। लेकिन आज इंडिपेंडेंस के लिए नहीं, मेरा सालगिरह है। ओ। आज मेरा 7 साल हो गया ना। हेपि एनिभार्सारि बिनि। आरो ओमफ्राय भागिन दङ, बिनानाव आगै सानै, ओमफ्राय आब' सासे। ओमफ्राय थांगासिनो, बबाव थांनाय जायो मोनथिला। आंथ' बांद्राय सिनाया गामिनि जायगाखौ, माने बिनानाव मोना बा आब' मोना लांगोन आरो आंखौ। थांगासिनो, नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो। ओइयाव माबा खालामदों इयाव गुसुआय आगे। ओइ नङा, सेलेब्रेसन खालामदों इसोरो। नैबे गोदान पेट्रल पाम्प आं नुवाखैमोन। बे गोदान पेट्रल पाम्प जाबाय आरो। ओमफ्राय बा ভিউखौ इन्जय खालाम, मजा। हर्न এই ইহঁতে কি মাজত আহি আছে। এইয়া ইণ্ডিপেণ্ডেন্স ডেनि बिसोर रिल्स बानायगासिनो, आं भिडिअ बानायगासिनो। माबायदि फिलिंसफोरा? बहुत मोजां। ए सियाल, सियाल नामा बियो? सैमासो। लान्जाय खुलिनाय सैमा। माबायदि गोसोफ्रा? मोजां। मोजां ना? अ गोजोन, गोजोन मोनदों। गोजोन मोनदों ना? ए जायगाखौ मोजां नांदों र'। जायगायाथ' बिराद समायना र'। ए मजा भिउ फैदों। थांनो होमबानो। ओमफ्राय खोथाया जाहैबाय, नै आगैयाबो नाय, जि मोजां देलायदों मालाय। नै गुमैखौ नाय, जि देलायनानै पेन सला गासैबो देलायदो। नै ओमफ्राय आं जि लेथ्रा, फुंनिफ्राय दुगैयाखै आं। दुगैया मेटार खालामा, जायगाखौ नायनोसै नोंथांमोना। दा जों जि लामाजों थांगासिनो, माने बे लामाजों आगोल अट' साइकेल माने सालायना फैबाय आरो दा माने बिथिं फैनायानो जाला, माने फैनाय जाला नालाय, थांनाय जाला। ओमफ्राय दिनै गोबाव समनि उनाव बिथिं फैनानै मोजां नांदों आरो गोसोखौ, जायगाखौ नुदों। आगोलनि माबाफोरखौ माने मा होनना बुंगोन, स्मृति, हारसायाव स्मृति होनना बुङो, मेम'रि। गोसोखांथि। गोसोखांथि, नस्टालजिया। ओमफ्राय र' एसे आबाद फोथारखौ दिन्थिनि। वाव, बिथिं जाय सान हाबनो गैया नुदों। एफएम करतात। भिउखौ इन्जय खालाम, भिउ, वाव। ओमफ्राय बेनिफ्राय माने भुटान हाजोखौबो नुहुरो आरो दा बेनिफ्राय नुहुरथ'वा, एसे नांबावगोन, एसे थांबावनांगोन। नै गोदान कारेन्ट माबा लाइन लागायगोन बेयाव। एकदम लंबा हो गया उसका। बाय बोलो, बाय बोलो। प्रियान, कैसा कैसा लग रहा है प्रियान? कैसा लग रहा है? मेरा वीडियो खत्म। थांगासिनो बबेयाव खोन्थालाय। जोङो आइलेण्डआव थांदो, माबानि मा होनो नाग्रिजुलिनि। ए। बड'लेण्ड आइलेण्ड। बबेयाव थांगासिनो? आइलेण्डआव, आइलेण्डआव। आइलेण्ड। आइलेण्ड माने आइलेण्ड जेरैबायदि आइलेण्ड बेबायदि नङा आरो बाय राजसाव। रानसाव। दुगैनानै थांनायदों। दुगैनो थांनाय दे। आंना गामसा लाखादों, नै गामसा दङ, ड्रेस दङ। सुबह ताजा ना क्या नाचा हुआ है। मोनाहांनायजों भिउखौ जोबोर मोजां नुदों। भिउखौ इन्जय खालाम खालाम जोङो दावगालांगासिनो। मा इयो? गान खोनासं, गान, गान, मेथाइ, मेथाइ। क'क्राझार सिखोला, सिखोला, सिखोला। मबाइल नाम्बारा ना। बरिया। टंसि हमस्टे। नोंलाय थांखु जाग्रा जौ फाग्ला बड'लेण्डनि बेखार सेंग्रा सिथाब सिथाब खालामबायग्रा सिथाब सिथाब खालामबायग्रा सिथाब सिथाब खालामबाय। लोगोफोर, फैयै फैयै जों दा नाग्रिजुलि साहा बागान मोनफैबाय। जोबोर समायना, नायनो र' दिन्थिगासिनो नोंथांमोननो। नैलाय नै थांना फट' थिखांनाय फट' थिखांना होमदों न'। डुगू का पापा। हाँ। कोई अच्छा जगह देखना, रुकना, बाद में जाते रहो, जाते रहो। नहीं, मुंह बोलेंगे किधर रुकना है, फोटो उठाना है। गारिनिफ्राय ओंखारनानै एसे भिउखौ इन्जय खालामगासिनो। साहा बागान मोनफैबाय जों। मोजां नुदों ना? भिडिअ मोजां फैगासिनो ना? भिडिअ बरिया। रावबो मानसि हाबाखै। थाबायगासिनो। रायासो रायनो मोजां मोजां नांदों। आइ सिङाव फाय खानसे। लानाया फट' भिडिअ लानाया जाथ'बाय। जों दा दस्रा जायगायाव थांनो नागिरदों आरो दस्रा लकेसनाव थाबायगासिनो। बागाना मोजां, जोबोर गिदिर, नाग्रिजुलि साहा बागान। ओमफ्राय मैदेरबो फैयो बेयाव, मैदेर। ओमफ्राय दंफांफोरखौ नाय, जा गिदिर गिदिर। नै नेगासिनो आंखौ। मोजां नांबाय, मोजां नांबाय, बरिया। नोंखौ आं खाथियाव नुयोबोला, नोंनि खाथियाव थायोबोला बिखाया गुलुब मोनो। नै आइलेन्ड मोनफैबाय, आइलेन्ड, फाइनालि आइलेन्ड मोनफैबाय। नाथाय एसे खोमसिबाय आरो, एसे थाब फैनांगौमोन। ओमफ्राय माथो खालामनो आरो, नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै मिथिला आरो। दुगैनो सानदोंमोन, नै लाना फैदोंमोन, ओमफ्राय दुगैनाय जागोन ना जालाथाय। फैयै फैयै आइलेन्ड मोनफैबाय। आं दुगैगासिनो, जोबोर मोजां नांदों। बेफोरबायदि माने दै माबा मोननाया एसे गोब्राबानो। दुगैगासिनो आं, नायबाय था नोंथांमोना। इयो हमथाना लानाय। आखाय जाबाय, गांसो खालामजोबबाय ओइ। आइ गोलैगोनलाय नोङो बाबा।